जमा जमा लोगो मोनफैजोब्बाय नै आइ बिखुमजो रांगावलिखौबो ओमफ्राय नै बिबनां बिजावजालि ज' होना फैनोसै होनायाथ' होनो थांलायनोसै र' दा सोर देरा लायो फिसाफोर सोर देरा लायो देराखांनायनि उनाव जेबोखौनो मोना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंब्ला चेनेलावहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननि सिम सहैयो थ' होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै मोनबायबोहाय नै लोगोफोर आं संनायखौ माने बांद्राय देखायलायासै आरोना समनि आंखालबो लोगोसे ओमफ्राय भिन्दि थाइनैसो दंमोन न'निनो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने बिलाहि आलु ओमफ्राय बुद होनानै बरिया संबाय आरो मोनसे मिरामिस मोनसे संबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो माने गाइखेरखौबो फुदुंखाना दोनबाय जिबायदि सान्दुं ना लोगोफोर साननैसोआ आरो गरमखौबो दाबुंसैना ओमफ्राय ओंखायनो आङो फुङावनो दिनैयो माबार फुंनि खामानिखौ फोजोबस्रांनानै ओंखामखौसो संग्रोबायहाय लोगोफोर नै बिथिंजाय आरो अमा गोरान एवदों आरो लोगोफोर दाखालि माने आइ बिखुमजो रांगावलिया बिश्वकर्मा खालि इसा अमा बुथारदोंमोन जिहेतु ओमफ्राय बोरायखौ माने दरनैसो जाथो होननानै हरदो आरो आंथ' जाखायानोखा लोगोफोर ओमफ्राय फिसालाफोराबो माने अमा बेदर जानो नागिरखाया ओंखायनो फिसाला माबा बिफानि थाखायल' माने एवबाय आरो नै लोगोफोर अमा बेदर गोरानजों ओमफ्य दै एसे होना हरनोसै र' गोरान बुस्थु नालाय थाब गुरै जायाना लोगोफोर ओंखायनो माने मोजां मोनसारनाय बायदि दैखौ माने गोबाङैनो होना हरबाय आरोना लोगोफोर अमा बेदर गोरान एवनाया ओमफ्राय दै होनानै फोरानफिनबाय आरो ओमफ्राय जि बरिया नुखाबायना ओमफ्राय बानलु गोरान ओमफ्राय मस्ला मस्लि बायदिसिना होफबजोब्बाय नै मोदोमलायबाय जि बरिया नुखाबाय लोगोसे माने नै लोगोफोर दाउदैबो लाबोदो आरोना मिरामिस मोनसे संखांबाय ओमफ्राय लोगोसे आरो नै दाउदैबो बाव आरो लोगोसे अमाबो आरोना लोगोफोर आंथ' माने अमा जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय आंनि थाखाय आरो फिसालानि थाखाय स्पेसियेलि दाउदै लादो आरो बोरायानो ओमफ्राय बेखौ माने दैसे रुनानै आरो माने एवफ्रामफिनसिगोन आरो थावजों लोगोफोर माने सिदा सिरि देलायस्रां मास्रां स्र' आरो दिनैथ' भटनि दिन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो भटखौ होखांबाय नामा नै आंहा संखां खावखां बावखां दांखांसो भट होनो रेडि ओंखारबाय आरो माने फुङाव सोलाबाहाय लोगोफोर गथ'जों गथायजों आरो लोगोसेनो संनाय खावनाय रावबो गैया हारसिं मानसि मा बुंनो आरोना उपाय गैया ओमफ्राय फुंनि खामानि स्र' फुङावनो अमा आदार सादार बायदिसिना मावखां दोनखांसो स्र' जानानै दायो देलायस्रां लाबस्रां ओंखाम संखांनानैसो ओंखारबाय आरोना लोगोफोर भट होनो लोगोफोर माने नैबे बेसेन गोसा भटखौ सोरनो होनाय जायो नोंथांमोन आं दसे उनाव खोन्थागासिनो दं दे लोगोफोर आं माने सोरनो होगोन दिनै भटखौ ओमफ्राय भटखौ होखांनानै आङो नोंथांमोननो खोन्थागासिनो दं दे लोगोफोर माने गोसोआ कनफिउस जादों आरोना सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बिबो बुङो आंनो हो बैबो बुङो आंनो हो ओमफ्राय जों सासे मानसियालाय सोरनो होनो ओंखायनो आं थांना नायग्रोनोसै जायगायालागै सोरनो होनाय जायो मालायफोरा हैखांजोबलाय लांबाय खोमा नै आंहा दासो साथा लाना थांनोसै बिराद गोसा सान्दुंआ दिनै आसुरित दुंदो आरोना अयथासार ओमफ्रायो बिजावजालि माखाबो फैगोन जमायैनो थांनोसै हारसिं हाला थांनो बोरैबा मोनोना ओमफ्राय बोराया होना फैखांबाय आरो ओमफ्राय आंना बोराया होना फैखांनानै आं फिसालाखौ दसे लानानै माने बदल होबाय आरोना थांबाय थानोसै र' जि गोसा सान्दुंआ आंना मालाय लोगोआ होना फैखांबायनो भटखौ नाय अबे नै ओरैखाथि मालाय होना फैखांबायनो आरो फुङावनो हैदोनो आरो मालाय बेसेरा अबाव होनाय जेराव गोसो इयावनो होबाय आरो बेसेरा रायलायनो रोङा लोगोफोर ओमफ्राय सब बुजिजोबो आरो नै ओंखाम जाबाय दालि र' ओइ आइ मोनफैया होनदो गया खानसे गैया जमा लोगो मोनफैजोब्बाय नै आइ बिखुमजो रांगावलिखौबो ओमफ्राय नै बिबनां बिजावजालि ज' होना फैनोसै होनायाथ' होनो थांलायनोसै र' दा सोर देरा लायो फिसाफोर सोर देरा लायो देराखांनायनि उनाव जेबोखौनो मोना जोंबो फैलागोन बिदिनोसै आरो
देरहाखांबाथाय मानो मा होनो लोगोफोर लंकायाव थांबा राजा जायोना ओमफ्राय राजा जाखांबाथ' जोंखौ नायखाला अनसायदो जिथिया देरहाखांबाय होनब्ला जोंखौ गैला एसे न'खरसेनो ज' फैदो गाबोननो देराबा जोंखौ नायाबा मोनगोनसो मानसि गिदिराबो मा बुंनो आरो उपाय गैयाना लोगोफोर मोननांगौआ मोना मोननाङियासो मोनो आरोना बुस्थु बाहिनिफोरखौबो जोंहा न'खरावनो जमा जमा होखायो बोसोरे होनांगौ जेला होना फैनोसै आरो जेरावखि जायाबाबो मोनबाबो मोनाबाबो साथा लालायना फैदो मटर फ्रेसानो नांखागौ न' मोननायनि थाखाय नाङा मायबा मोननायनि थाखाय नाङा जोंनो रायजोखौ नांखागौ होखागोन होनो गोनां रावनिबोथ' थाखा फैसाजों गरसेबो बिदि जाख्ल' जुख्ल'बो गैथाराहाय लोगोफोर जेबो माने बिदि थाखा फैसा मोनसे सरकार दानानै मायबा मोनसे माबानानै मोनजायाबालाय जोंनो मानो होआ जानो होजों फुटखौ होगोन मोनजाबाबो मोनजाबाबो जों थाखा फैसा नांलाया जोंनो थाखा फैसा नांलाया नोंगौहाय जों गरसे मोनजाया जों हारिनि थाखायसो मोजां खालामनो सानोना जायगायाल' मोजां जाथों जोंखौ गाज्रिसो सानो रायजो राजाफोरा जों रावनिबो जाख्ल'आथ' जोङो जायखिजाया होनांगौखौ होखानांगोन नङा होमबा नांखागौना जोंनो बेसेरा गोदोनिफ्रायनो जेबो मोनाखैहाय आइ बिखुन रांगावलियाबो हाबा जालांबाय आं जेबो मोनाखै सरकाराथ' गोदान बिबो दायो गोदान दाबाबो बेसो जाखांबाय होनबाना गैला जोंखौ माने एम्फौ रखमसो खालायो गोदानबाबो बेनो गोजामबाबो बेनो होखांबाय आब' मानसियानो गैथारास' होना थांनोसै र' माबार होखांबाय आङो होखांबायानो असयब नैया दासो फैदो नै आंना बैसोआनो नोंजों एखे आब' आंखौ नै एखे इसे गिदिर होयो सोरखिसो नै आंनालाय बेसे 44 नै ओमफ्राय नोंङाना माबा 45 नामा खोमा नोंना गिदिरखाना नोंनि थेवबो आं एसे गिदिर जायो आं नोंङाना माबोरै नोंहासो स्कुलाव एसे गिदिर जायो सोरखिसोनाय बैसोआ बारा मानसि गैया दे ना थांनाय बोसोरफोरनि बायदि गरम फुथिलायनाय नङा दे नारा नाथार खम जाबाय सेंबाय आलि बारा मानसि गैया लोगोफोर थाबनो होनानै फैनो हाबाय नै होनानै फैनो हाबाय र' थाबनो गथ' गोनांना आरो थाबाय थानोबो हाया लाइन फाथिनानै ओमफ्राय मानसिया खममोन नालाय दिनैनिफ्रायसो रायजो राजाफोरा स्रि जासिगोन ना लोगोफोर बिराद गरम गुदुं गरमथारमोन ना सामफ्रामबो ओजोंहा खनाखै बुलायलायदोनो बैखैजा माबा गारि देख्रुबलायदोनो बैखैजा सावलायलायदोनो मा होनदों आब' जोंना दाख्लैयो मिथिंगानो थांनायाव दख'नाया बुलायलायनानै हारसादो माबादो बुलायलायनानै दख'नाया गुरा थाबो ओमफ्राय जों खनासो लायना गानदों आयै बेसेरा मिथिङाव थांबाय दंमोन ना आब'आबो बेसेबा प्रेसार जानानै मा जालायलांदो जोंहा साननैसो आब'आबो मिथिं गाबाय दंमोन जानोबो हागौ र' आं माने खबरखौनो मोनाखै जादोंमोन आरो खबरखौनो लानो मोनाखै आं लाथिख'सो बर'आव थाङा दायो होना फैबाय बेसेराफोरा दलदबनो बबाव होखो बबाव माखो जोंनो मा होगोन मा होनो थान्दाखौनो फिसा होफ्लाना हरबाय आरो खोन्थानाबो लालायनो हायाना लोगोफोर गावबा गावनि पार्सनेल बाथ्राखौ खोन्थाना लानो हाया ओइ गेदेरफोर मा आयै खिगुलायबाय फदनाया आयो दे जा हौवा सासे लाफादोंमोन नै खिनो खोना माबा थांबाय साइकेलजों दिनैसो निसब्द जासिगोन स्रिस्राय मबाइलफोरावबो जि दावरावमोनहाय बेथो सानफ्रामबो बुलायलायनाय निसब्द गाबोन साननैयाव बमा गावनो फैसा नागिरनांसिगोनसो एबार रिजाल्टखौल' खोनासंलायदो आरो ना नेनानै थाबाय थादो